सरकारे आपनालोकर धान आमी किनि लय लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। आसामनि आबादारि बिथांमोननि थाखाय बेसेबा गिदिर गोजोनथाव खौरां ओंखारनानै फैबाय, गुबैयै माइ आबादारि बिथांमोननि थाखाय। दिनै आसिन दाननि जोबथा खालार थामहिनबा माइनाव बरायनाय फोरबो। बेबायदि समावनो रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा माइ आबादारि बिथांमोननि थाखाय बे मोजां खौरांखौ फोसावनानै होयो जे देग्लाय आबादारिफ्रा मावनाय जेखि माइयानो जाया मानो बेफोर गासै माइखौ सरकारा बायनायनि थांखि लानाय जादों। जेखि माइयानो जाया मानो सरकारा मोजां बेसेन होनानै बिथांमोननिफ्राय बायनानै लांगोन। रायजोनि गंफ्रोम गामिनि सुबुङा बैफोर माइखौ सरकारनो फाननो हागोन आरो बेनि थाखाय मोजां दाम थामहिनबा बेसेन होनाय जागोन होननानै गिबि मन्त्रि बिथाङा फोरमायनानै होदों। बिदिब्ला बेनि सोमोन्दै नोंथांमोननो गासै खौरांखौ आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। आबादारिफ्रा फोथाराव माइ आबाद हाखांनायनि सम जाबाय, नाथाय हाखांनायनि उनाव मोनथिया हसिया रायजोफ्रा गुबुन मुसलमान एबा फालांगिरिफोरनो खम बेसेनाव माइखौ फानहरो। नाथाय देग्लाय रावनोबो खम बेसेनाव फाननो नाङा होनना गिबि मन्त्रि बिथाङा बुंदों। बेसेननि थाखायबो दरदाम खालामनो नाङा। जेखि माइयानो जाया मानो सरकारा मोनफ्रोम कुइन्टेलाव 1900 रां थामहिनबा 1900 रां होगोन होननानै जुदि माइखौ सोरबा आबादारिया फानोब्ला सरकारनि बे बेसेनाव फाननो हागोन। मोनफ्रोमबो ओनसोलावनो बेनि गुदाउन बानायनाय जागोन आरो बेवहायनो नोंथांमोना खौरां हैनो एबा हरनो हागोन। रायजोनि बबेबा ओनसोलाव जुदि माइ फाननायनि खाबु गैयाब्ला एबा खम बेसेनजों जिंगानांगौ जादोंब्ला बेबाराव बिथांमोननि थाखाय सरकारनि बे थिरांथाया साबसिन खाबु जानो हागौ। स' बिदिब्ला आं बुंबाय थानायनिख्रुइ गिबि मन्त्रि बिथांनि खुगानिफ्रायनो नोंथांमोना खोनासंनानै लादो। आपनालोके धान खेति करिছে, खेति কৰা ধানো এইবাৰ FCI ৰ পৰা আমি 1900 টকা কুইণ্টলত কিনাৰ বাবে আমি ব্যৱস্থা কৰিছো। আপোনালোকে ধান এতিয়া কম দামতো বিক্ৰী কৰিব নালাগে। আমি 1900 টকা কুইণ্টলত চৰকাৰে আপোনালোকৰ ধান আমি কিনি লৈ গুচি যাম। আপোনালোকে ধান আৰু কম দামত বিক্ৰী কৰিব নালাগে। এই গোটেই কামবিলাক আমি 4 মাহ 5 মাহৰ ভিতৰত আজি আমি আৰম্ভ स' बिदिब्ला नोंथांमोना खोनाबाय जानांगौ। बिदिब्ला भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हरदो जाहाथे गासै आबादारिफ्रानो बे खौरांखौ मोननो हायो आरो माइ फाननो थाखाय जेनिबो जेंनायाव गोग्लैनांगौ जाया। लोगोसे भिडिअखौ मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामनानैबो होनो थाखाय दाबावदो।